गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय। मोनसे दुखु गोनां खौरां लानानै फैदों रायजो राजा नोंथांमोन। मोनसे दुखु गोनां खौरां नोंथांमोना हयथ' ससियेल मिडियायाव नुबाय जानो हागौ। जाय खौराङा दिनै फुंनिफ्रायनो गोसारगासिनो दङ। खौराङा जोबोद दुखु गोनां आरो जोबोद मुगैथाव अगेन जादों। मानोना बिथांखौ मेगन एक्ल'नाय आरो लोगोसे आखाइ आथिं देख्रुबनाय बेफोरबायदि खालामनानैसो मार्डार खालामदों होननानै बुंनाय जोङो ससियेल मिडियायाव नुदों। दा बे बोरै जानो हाखो? जाय सिमांखौ लानानै बिमा बिफाया गथ' गथायखौ फोरानो थाखाय हस्टेलाव दोनहरो। दा बेबायदि जुदि जाथाय जायोब्ला जोंनि गथ' गथाया बेसेबां रैखाथि दं साननो गोनां बाथ्रा जाहैबाय। हस्टेलाव दोननानै गथ'फोरखौ फोरोंनांगौआबो माने मोनसे दावहानि समानसो जाहैबाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय। अन्नानै भिडिअखौ एसे नायदो, नायनानै बुजिनानै लादो आसल घटनाया मारै जादों। गदों आंनि फिसाखौ देथारदों, आसि दिख्रुबदों, मेगन नेख्र'दों, आंनि फिसाखौ देथारदोंसो। आंनि फिसाखौ देथारदोंसो बाबुमोन, आंनि फिसाया थैयाखै, आंनि फिसाया नंग्रोदोंमोन। आयै आंनि फिसाखौ देथारदों। आं बे गथ'फोरखौ सारा जिबन जिन्दागि जेलाव दोनजानो लुबैयो। सारा जिबन जापन जेलाव दोननांगौ आंनि फिसा बुथारग्राफोरखौ। साबैसे दंमोन? आयै आंनि फिसाखौ बुथारग्राया 7 जन। आंनि फिसानि खर'आ गावजोबदों, मेगनजोंबो थै गदों, मेगन थाइसे गैया, आसि दिख्रुबदों, उदैबो दुवाखै। दैयाबोथ' गोथौ नङाना? मबाइलबो लादों मादों इसोर, मबाइलबो सुइच अफसो, मबाइलखौबो लादों। दैया गोथौ नङा दा? नायबाय नोंसोरो? इसनि दैयावनो दैयाबो थैनाया बे खर'आनो गावजोबदोंनो, मबाइलावनो मबाइलाव स्क्रिन खालामनानै मबाइलावनो थांदोंनो। बेलासिम सिन्थायावनो थांदों बिसोरो? बिराद चिन्थायाव जौ लोंलायनानै, जोंनाथ' बिजायंआ जौ लोङा, गाव सोंबानो खोन्थाखादों नोंसिना लोङाखै, लायनानै फैग्रायाबो नोंसिना लोङाखै। साबैसे थाङा नोंसोरनो? आं थांबाय, थांनानै गावसोर जौ लोंनानै आसि थासि देख्रुबनानै दैयाव गारसननानै गारबोबायनो। मेगनबो गैया, खोमाबो गिजि। थांफाग्राफ्रा अबे जायगानि ओमफ्राय बे खांग्राफ्रा? बिसोरखौ सोंनांगौ, बेखौ नांगौ आंनो फासि होनो। बेखायनो नेदों आं, बिसिनि बिमा बिफाखौबो नायगोन आं माबायदि बुजायो। जोंना 500 होबा 100ल' लायोमोन फैसाखौ। दा बुथारजानाया ओरैबायदि। मा क्लासावमोन बियो? देग्लायसो फासियारि। दिनै जिहेतु सेन्ट आन्स जुनियर कलेज, सेन्ट आन्स कलेज, बेयावहाय जोंहा मोनसे हस्टेल दंमोन। बेयाव गोबां माने स्टुडेन्टसफोर, सोरबा सिआइटि इउनिभारसिटि बेबायदिनो कलेजनि मानसिफोर थायोमोन। दा बेवहाय जोंनि चिरांनि सासे गथ' HS फार्स्ट इयाराव फरायफैनाय दंमोन। दा बिसोरो गावसोरनि ग्रुप गोजा 7जनसो बिसोरो बै गौरां खाथि दैसायावहाय बिसोरो दुगैनो थांदोंमोन। दा दुगैनो थांनायावहाय मोनायाव जोङो मैया हरनि गेजेराव रिपर्ट मोनबाय दे बिथाङा माने गोमानानै दं। दा बेयो मैयानि गेजेराव, ओमफ्राय हरनि गेजेराव रिपर्ट मोनबाय 12थासोआव दे बे गथ'आ गोमानानै दं। जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम मेसेज फैबाय न'खरनिफ्राय। दा जोंनि सेंग्राफ्रा राइट 12थासोआव मेसेज मोनदों। 12थासोआव मेसेज मोननाय लोगो लोगो बिसोरो फैनानै नायगिरफैबाय, नायफैबाय, थांबाय जायगायाव। हल नाइट माने हरसे बिसोरो जोंनि सेंग्राफ्रा बेखौहाय नागिरनानै ओमफ्राय बिथांखौ मोनहैबाय, दैयाव दं बिथाङा। दा बिथांखौ नायनायावहाय नुनो मोनबाय दे माने बेखौ माबा मोनसे अन्थाइ एबा माबा मोनसे जिनिसजों खर'आव माने बुनानै नाथाख्रियावहाय माने बे थै गनानै माने बे थैनानै थादों आरो। दा बेयावहाय जों बेखौनो लुबैदों दे माने बे जोंनि सेन्ट आन्सआ जिहेथु मोनसे बिराद मोजां इनस्टिटिउसन, आरो आंबो बेक्ति हिसाबै बेयावनो हायार सेकेन्डारिखौ कमप्लिट खालामना थांदों। दा बेफोरबायदि जिहेतु माने देरफुनाय उन्दै गथ'फोरखौ जिहेतु हस्टेलाव दोनबाय, दा बेनि सायाव जोङो इनस्टिटिउसननि बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोनखौ जिहेतु मोजाङै नायनो थाखाय एबा साबधानै केयार खालामनो थाखाय जों खावलायदों। आरो जाय बिथांमोनहा दायनिगिरि कालप्रिट्स, बिथांखौ माबा मोनसे गावसोरनि गेजेराव बोराबलायनाय एबा माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिंनि गेजेराव जिहेतु बेंनानै पलिसि खालामनानै बेखौ लांनानै जेनेबा बेफोरबायदि खालामहैबाय। दा बेनि सायावबो पुलिसखौ जों स्ट्रं एक्सन लानो थाखाय, बे कालप्रिटखौ पानिशमेन्ट होनो थाखाय, दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय जों अलरेडि बिथांमोनजोंबो सावरायबाय। जाहाथे इन फिउचार बे सेन्ट आन्स कलेजनि हस्टेलल' नङा,
दाब दाब इनस्टिटिउसनफ्राव गोबां माने हस्टेलफ्राव बेफोरबायदिनो माने रेगिंनि जि पलिसि दं गोदानफोरखौ सिनियरफ्रा हेरेसमेन्ट होनाय जाथाया माब्रै जाखो आं एसे गोथौ सिन्था खालामबाय जानो हागौ बाहाय माखासे फेग्रा मुवा बाहायनायनिबो खारन थानो हागौ जौ लोंनायनि खोथाबो ओंखारदोंथ' रायलायनायाव गथ'खौथ' नम्र होनना बुंदों नाथाय लोगोफ्रा नम्र नङाबो जानो हागौ माखासे दुथांबो थायो लोगोफ्रा बे दुथां लोगोफोरजों थाफायोब्लानो नम्र गथ'फ्रा माब्लाबा बेबायदि खैफोदाव गोग्लैनांगौ जानानै फैयो बेखौ दिनैल' नङा सिगाङावबो अनेक नुबोखादों हयथ' बेखौ इनभेस्टिगेसननि उनावसो मोजाङै मिथिसिगोन आरोबाव मोनसे खोथाया जाहैबाय मबाइलनि अनलाइन गेम जायनाखि जोंनि समाजाव उन्दै उन्दै गथ'फोरखौ ओरैबायदि मेन्टेलि एफेक्ट खालामगासिनो दं दा बेनिनो मोनसे नुथाय मबाइल गेम गेलेनायखौ बादा होनायनि थाखायनो फिसालाया बिमाखौ सिलाइजों गावथारदों अब्ला गथ'फोरनि मेलेमा माबायदि जानो हागौ बे अनलाइन गेमनि थ्रुयै नायनानै लायोबानो बुजिगोन कि गेम मत खेलो माँ ने कहा था ज्यादा गेम खेल रहे और बच्चे को इस कदर गुस्सा आया कि बच्चे ने माँ को मार डाला माँ ने बड़े अरमानों से बच्चे को पाल पोस कर बड़ा किया 16 साल का बच्चा माँ ने मोबाइल पर खेलने से मना करा तो माँ को गोलियों से भून दिया बेटे ने कि रात को 3 बजे माँ जिस वक्त गहरी नींद में सो रही थी उस वक्त बेटा कमरे में घुसा अलमारी के पास पहुंचा और अलमारी से पिता की जो पिस्टल थी अलमारी में वो पिस्टल निकाली बेटे ने पिता की पिस्टल से मां पर ताबड़तोड़ गोलियां दाग दी सोते वक्त 3 बजे रात बेटे ने पूरी मैगजीन पिस्टल की मां पर खाली कर दी पूरी भिडिअखौ नुनानै बिराद गोसोखौ बोरैबा मोनदों रायजो राजा नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो अननानै प्लिज कमेन्ट खालामदो आंथ' माने ओरैबायदि माने खर'खौनो बोरैबा मोनलायखाबाय बे ससे भिडिअखौ नायनानै माने ओरैबायदि दुखुनांथाव मोननैबो भिडिअआ माने भबिसतखौ साननानै नाहरोब्ला जोंनि मानसि हारियाव माने मानसिनि मेलेमानो थानाय नंला बायदि मोनबाय जेना हक भिडिअखौ आं गोलाव खालामनो सानाखै जाय बिथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि